जतन सानजा गाहाम दिनै आं कायसा लाइफ माफायना नुदोंखे मिया जेटा घटना नायमानि जे इन्सिडेन्ट तै बेलायखौनो बर' रावनिबो खावो उद्रु एबा खेनो प्रश्न गोबां मा प्रश्न खालायो गोबां मा जवाब लायो पदे फोरों दंमाना तै किसा रैसे सानन मुसुमाय आं दिनै लाइफ फायखा अबके बाहाय मैं आपरो जे चिनी मैडम पाताल करना वो चिनी खरोसा चिन त्रिपुरा दफानि खरोसा बुकु बो बाई बुबाग्रानी एबा खेने तैदुओ जे घटना आंलायबानि आबानो तै किसी सांग रैसे साइने अरनियो जों नखा जे बुबाग्रा बाई पाताल करना बनि बिसिङो जे आ इन्सिडेन्ट माने आ घटनाया मेन कखाङा ओंखायनो चिनि त्रिपुरा सारनो चिनि बुखौ पाताल करना आइगि बो बेलायखेनो बर' रावनो फिरना मोसौबो सालसाबनिबो खा बाहायदोंमानि बनि आइडियोलॉजी रावनो जोंबो जत सापर्ट खालायखा इनके बनि लोगोआव जे फलोवार्स दंनाय र बर' बाहायनो बेलायखेनो यकनानि मोसौखा चिनि हावो बेलायखेनो दं केसेर जा केसेर गोबां मा पलिटिकेलि ससियेलि गोबां मा बिदिनो जों साप्रेसन डिप्रेसन दंमानि आबो जत त्रिपुरा सारनि थानियो जत आबो कुताल कोकिया आमनि बागै बनि लोगे हुंनाय र एनआरसी बेलायखेनो नांगो बे बांलादेश गो बे बरनो रहोया थाङाखै जोङो दाबो बच्चे खालाबा सालायले बुटलायलिया वोट बयकट खालायखा बहायके पदरे परखे बो गोबां मा इमान फुलु खासिनि त्रिपुरा सारनो आप्रुओ रांरि गरै एनआरसी फाइलिं खालायनाय होननाय सुप्रिम कोर्ट पदरे परखे सामानि बाय बर'र गोबां मानो राबार स्क्रेप फालै एबा बैनार कामला थाङै पदरे परखे रां रलायमानि कक मेन कके मियाफोरनि इन्सिडेन्ट केनो रां बो बाय रां लेनदेन लायमानि ककसि आरनियो बो जे सिल सावै जिन बुबाग्रानो साखा बो सावो जे बुबाग्रा हांखेनो थगायनाय बो बुबाग्रा हांखेनो जों जिनि दफानो बेलायखेनो तमानाय थगाय दङो बर'नो खिबिवै सालसाबो थाङै पायनाय आफ्रा त्रिपुरा साद पाता मंनाय पदे परखे बो कायसा कक सामानि अब बेलायखेनो मोजांनि हायमा दंजो तमानि गांखेनो तिनि जरा जों नबो बुबाग्रा सिंगल पैसा फानो बनायाखौ बरं बनि जे दंमानि न बनि पकेटनि रवै आनाचे कानाचे जत्तो जागानि निदि बर' थाङो जों बो बाजाय माने नबो रां सिमिया बो थाङै नायो बो जत्तो बर'नि दुख खस्थ नबो शेयर खालाय दंमोन माने जों नबो जों मकल बुस गाङो जेटा गोथां जेटा दंमानि आबानो तो जों आबो तमानाय आबानो तो दिनाय खायमे याबले त्रिपुरा हाव जत्तोनि थानिनो मकल दङ ज्ञाननि मकल काया दङ मकल कमनि काया दङ ज्ञाननि मकल बाय मकल कमनि बे जेटा नुकमानि ओ अबनो नुकजाबो जे बुबाग्रा बो बेलायखेनो सलिड लीडर बो यूनिक लीडर अंगिया खाङो केनो बो हाय राज बंशनि कायसा राजा बो सावते बनो प्रोडक्टिशन होने बो मुखोय बनो होनो गुबुन दफानि बर' साइ मोजां जों राजा जों और हाव राजा 1 बछरिया 2 बछरिया 500 बछरसे जों गोबां चिनि और हाव राजा राजत्व खालायो गोबां जुद्ध रावबो जिनि फायमानि बो इवन इंडिया नि इंडिपेंडेंट पर्यन्त बो तमानाय इंडिपेंडेंट बो कायसा राजानि राजत्व त्रिपुरा हादं तमानि जों बाहायके जों लाइकुमा गोथां जों नुबो ओंखे राजा रावनि बोसानि बिसिङाव ताबो बं हांखेनो लास्ट राजा बो जेतु ताबो सिख्लाखौ बो लास्ट राजा जों चिनिबो खाबो बो बर' नन्थानि गणतंत्र माध्यमे जों कांचन प्रभा देवी जेबो मार्च खायो आपनि सिमिताबो सुजरा जों गणतंत्र माध्यमे जों वोटिंग सिस्टेमाव जों खायलाय दं ठीकनो हायफेनो बो बैनि हाव थाङै बो राजा होनै इवन जों प्राइम मिनिस्टार एबा चिनि अमित शाह जोंनो बसगाव थाङाखै बरबो महाराजा होनै बनो मानि मानि नुगो तिनि सिगांफोर थाङै बो लन्डनाव थाङो बो खरसा पार्टीनि रिप्रेजेन्ट खाय थाङा त्रिपुरा सानि खरसा बुबाग्रानि जों रिप्रेजेन्ट खायो आरो जों बुजियो जे जतनो इवन ब्रिटिश पार्लियामेन्ट पर्यन्त बो बुसुख्राय बो ऑनर मा इवन पिन साइलेंट खायो कायसा कबो नबो या फाखर जाबै सपोर्ट माने थायो बेलायखेनो जों कपाल खातिनि बनो माने बो जेरनियो राजा माने राजानि बैमाने थांनानै जों चिनि बखानि बो खरसा राजा चिनि खासुकसा राजा
जों चिना हानि लाइफ मा खलेनान थां थानि हांखे राजा रंनि इतिहास करि हांखे नों पाताल कन्या नों जे त्रिपुरासा निनि बाहायनो लाइफ मा करे नों आसाइमा बनिन चेहारा त्रिपुरासा खैफ्रा बनिन चेहारा त्रिपुरासा खिन मा थैनाय अबन कबै अबन बाङै बुबाग्रानो जे अमहायख्लै नों साखनाङै खें माने आबो त्रिपुरासानि ngै बेलायखनो कलम को होनै जों माखाथाव जों न लिडार हिसाबै माने नों बरं खायो निनि टाले न जों अनार खायो हायफानो नों तिनि या फाङो जे भाइमानि तमा नों ताबो तामङै दखा नों साकसावा सगिनाय नेबि सबका सब सबका विकास नों सबका सब सबका विकास बाहायखें जात दंखाबा नों बाहायखे चलो पालताय बर जागा ओंखाबा आं बाहायनो थांनि फायखाबले आर नो थांनि फायखाबले आं कायसा चिकित्सा उदाहरण दं बीजेपी वो जनजाति मोर्चा रंगे कोनो बरने बेलो करै थांनायनि एडिसि इलेक्शन नि सकांगो आप्रो जेप्रो जों डिमान्ड खालायका जों एकक बाबे जों लराय खायनाय आप्रो न बीजेपी ने पोजीशन काहा दंमोनि आप्रो जों एकादार जों लराय खायनाय जों पाबो पाइखामों आप्रो बर पदिर परखे चिना आरो गोबां मदिनि चिनि त्रिपुरासानि काहामंनाय आया दिगे हेखन बर किचाफा नम्बर जों साउन खायना नेरिया आमदिके जों बीजेपी खायने एडिसि सीट कमन अबाय खालायका बर ओंखा आरो बिसिङाव बोते देखायसा जों जे कक सामानि किचाफा नांया इभेन डेपुटी सीएम नि नांया मुंसा कक नाया चिनि बिसिङाव एजुकेटेड दंले चिनि डॉक्टर अतुल सुर तंबाय चिनि बाबुराम पदोसुर तंबाय बुको मुंसा कक सिना जायाब्ले आबार सिस्टेम बरने मोर्चा नि बिसिङाव आं सावानो महिला मोर्चा नि काया दं सातटा मोर्चा बे पिलार बे बीजेपी हिंगो महिला मोर्चा नि जाता तंमानि आं आरो जागोन जीएस दं फेमिली डिस्ट्रिक्ट नि आरो जागा जों तमान नुखा ताबो तमानै जेटा सिस्टेम दं तमानि प्रतिटा डिस्ट्रिक्ट नि कायसा सिंगल डिस्ट्रिक्ट को आत्ता प्रशासनिक जे डिस्ट्रिक्ट दं तमानि आरो जागा वन त सिंगल कायसा मम बसे ब्लॉक नि प्रेसिडेंट उनानि चिनि बुरि रक जुको करे चिनि बुरि रके आरो महिला मोर्चा नि कायसा प्रेसिडेंट उनान चुकिया देबा ताबो नि जराव जों नायने खांखे आं ताबो गवर्नर फिलि नायने दि चिनि बुकुंबारानि कायसा फन माने तमानै डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट करे आर स्टेट नि जे जागाव स्टेट नि जीएस दं तमानि कथानि बिसिङो नट अ सिंगल पर्सन बर चिनि कुंबाराना रया जेटा इम्पोर्टेंट पोस्ट ओंखाके अर जागाव नों जे ताबो थांगै चलो पालताय जों चलो पालताय 2018 चलो पालताय खैपेखा ताबो नों बयने पाइजाबो नों थां तंले प्रोजेक्ट खाय हजानाय नों सेंट्रल नि प्रोजेक्ट खाय हजा होनदे अहंकार नै साइ दङ अमो डॉक्टर अतुल प्रोजेक्ट खाय हजानो तिनि बुकुंबारानो सीएम सारनो नांनाय बक थाइसे सामा बायतिनि जरा कखलायजा बखे चुकिया दे बजुक गया दे आपना नन तिनि सानानि मोसौ नन मीडिया नि बिसिटिं आं नन सानानि मोसौ प्लीज नों खरसा सिकिता बोरै सोबानि बखांनो बासाय थांनाय नुदे खरांते साइ दंखा नों बनवा सगिनाय नों अमाहायके बुबाग्रा न जे अमाहाय दिनाय खायमानि नों साकसान मखानो साकसान मखां स्किल मानिसि बैबानो नया फातानि मनि दंखायसि नन सिकारि समादारि दंखायसि नों तो पदर परवरनियो नायदि गमन ने जे अहंकार मानि अहंकार नि राबन बोले खय नो पटन नो हजागो अहंकार जों शास्त्र बुनुगो अहंकार कोनो दिन ईश्वर बाहायनो माफ खालाया अहंकार नो ईश्वर जाजागे नों जे अर्लियर जों ने लाइफ मतलब नै लाइफ नि के अबना बैनारो सोंनाय माने बबाहाय आं पॉलिटिक्स एबा केनो अमाहाय बस गाव के फाइ द माने हनै हिं माने आं बसले बालुया खन बागै ने लाइफ हिस्ट्री न के सोंनाय माने जेब्ला नों पॉलिटिक्स तो नों बदे पर सलायखा न सलायखा आरो बिसिङो पीएसएपी प्लेस कान खायग्राखा आप्रो बाने प्रेसिडेंट माने निबाङै चिनि उपेन्द्र प्रेसिडेंट दं तफ्रो न आप्रो वालाय अंखर फाइको पीएसएफ ने प्रो बाहायनो हरना चिनि आसो बरमगना चलारो अगुर हायरो बर बायके नों तमाहनाय खा फेर लायै चलारो बाय नों तमाहनाय बेलायखेनो अमखे कुं चोगै बर बाय तक बितर कखलाय फाइको अब तो जत न छाय तंले नंबर बुचिना नांले इनके तकायसा लैपटॉप न तुई बाहायनो नों कक बांलाय खाबो अब बबैना न गिफ्ट रे रजामानि कक बांलाय मानो तुयै विशेष खाय कक बांलाय मानो तुयै गोबां मा जागाव नि लाइफ मानो बै गोबां मा आसाय तमनि नि आइडियोलॉजी रो न बै सपोर्ट खाय दं तमनि नि अमति रो ताबो बै याक सुरि दं तमनि अब खायसे चिन बुरि रंग के एकटा चिन दफाने एकटा कलम खाय तमु
IPS देवबो थांखा आरो सीट बैखा सीट गायसामान होनखा दुइटा सीट बासाय फायो खापो INPT वो थांखा प्रेसिडेंट सांग खापो बिके अंकल बाय ते जागो दा जागो बे वाला लायो खापो बोले प्रेग हंकेन TPA फिन फायलेखा आपरन चिना आं सिखा निने तमा फायखा आं बेलायखौ नों सापर्ट खायो इभेन आं नों तुई गोबां जागा अहंकार नै को मा साखा यस बखरा सासे दफानि बाङै खराब दे साखा जों बेलायखौ नों हाजागो बेलायखौ नों सापर्ट खायमानि बरोबर नों बुरि हाजागो इने बदे कोन साजाबे हा फायाबले निने आइडियोलॉजी दफान तुई नि वान सुमानि बोलो तुई सि बरोबर नों अहंकार मानि तिनि नों मोसानबले किरियो सिंहनि बुखुक बेला याग्रो बुबाग्रानि सिबारा नों माताबो बर्तमान फातानि हानि फायदोंलाय सियाम दंलाय नों हाजागि मानाय दे आरो नों हमाय तबे नोंसा संखा नों बुबाग्रा गोबागै काखाखे मोजां ना उ फाता खानि बांलादेश नों गोबागै काखाखे मोजां ना नों सायबानो बुबाग्रा करि खननाय बखार थांनाय होनो निन अ दफानि जों जालाव बर जागा सौजों नों बलखौ सिना नांगले नों एजुकेटेड बरोरो सों लांखरे दङ के आं एजुकेटेड बरोरो बिग्रांनि दंनाय र गोबां राजनीति जों कांग्रेस नि CPM नि पदे पर खायजामानि जों नगि दंखा जतन लगे रलायखा चलो पालता है लगे गभर्नमेंट के बिचिन बरोनो आपन नों नगि दंबले किन्तु ताबो नों जे सावो बांलादेश गबेक होने ता बरबाय थाङै सबका साथ सबका विकास डेभलपमेंट निजिनि आसक थाइसे करै नों थालायखायनानै नायथुक दंहाय नों लुगे देबा दिल्ली नम रेप केस खायजा गैंग रेप खायजा थुथाय बुथार जा चिन बरोरो पदे बरख्लाय चिन तमानाय चिन बरोरो गुबुन दफा बाय ड्राग्सआनो खुंजाखा पदे बरख्लाय जाखा चिन बरोनो साखनाय चलारो साखनाय माने बाङै चिन बुरिरनो रेप खायजा गोबां आंनि जे बाहायब्ले कमिशनार दङ गोबां एविडेंस आंबो अमा जमारोब्ले किन्तु ताबो जराते अमा तमानाय गोबां मा चलारो बिश्वजित देबर्मा बोथोराव बोथामजा दंब्ला बर जागा अमल खाबा बर जागाबो जों बिचार मा खाबा दसायनाय किन्तु अबनो सितुतै दें दखा नाके इमान हायखेन ओं दखा अब बेलाके वाना मा सिनसाबले प्लीज नङा सौइनाय नेदि राजनीति खायमानि बाय ताबोनि से 1980 नि जरावो बोसो जरा ते केसिन बरो बाबा हायनि दं ताबोनि आपडेट जरावो नों जत ने याबै न मोबाइल दङ निने न नाहारै त्रिपुरा सादो फारो जत न बेलायखनो खाखा जागो बाहायके ब खासे बुसे अमा हायनि दंखा नों सेस खालायबनि माइलिस नन तुई बिखे सिकातों दंखा निने लीडरशिप माइलिस निने पॉलिटिकल माइलिस के बर सेस खालाय दंखा मनो किसा आंसोकी प्लीज नों निने बरोनो नि गाना फायदि निने अनार मानाय निने सिनि बुबाग्रा बाहायनो जेफ्रा दफा म सिनिया खाय ब कांग्रेस र खायका प्रेसिडेंट र खायका बुको ब आपर खाकला नर जाबो ब निजे साइ दङ तब दसरा म जेफ्रा कगलाय आपरनि गतनारो तुई बन बखा समाय ताङै जे सिनि तिरलासानि गाना बासा फायका आपर ब लंडन थाङै कक सानने बनि कायसा तमने साहस बुमाखा ते अनार बुमाखा नन बो अमायखेन अनार दमानि आं बखा आंनि जे पर्सनल बाहायनो नन बेलायखेन तमने आसाव दे बनाय बेलाय अनार खाय दं तमने प्लीज नों नायनायदि नों वासं नायनायदि उफिरदि वासंदि दफानि हामारि दफानि तमानाय नन बखापुर मानि आबसनि आशीर्वाद दंना साइसं मुसुमाय बायखे नों कोनो दिन कुसु कामाया बेलाय कुसु कावै थांहानखे बेलाय अहंकार नखे कलाय खांखे बेक्रेक एकदम टुकरा सावाना प्लीज नों वासंदि बुबाग्रा न अमायखे हमारुनो नों अमख्लायदि तेवैसे फिरावैनादि अब बेलायखेन जाया चिनि बुखौ नों चिनि खासुकसा नों फायदि चिनि बिसिङाव नों फायदि निने खरां तेसा कतरखेन चिरिगै मानानो नों एकटा कसाव बै हाजारटा नन प्रश्न खायो तानि अमहायनि जंलेना फायदि चिनि बिसिङाव फायदि दफान तुइ दं फायदि ते बुबाग्रा न नों जे खायमानि न बनो आपलोजाइज खेदि नंगो नाकार साना के बेलायखेन साना हामबाय